वेलकाम टू बेक माय लाइभ स्ट्रिम। आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंखौ आंनि बे लाइभआव फैनानै सापर्ट खालामगोन। स' आङो मा भिडिअ लाबोगोन मा भिडिअ लाबोआ गोनो गोथो जानानै दिनै जेबो कन्टेन्टबो गैया। बेखायनो माने लाइभसो होग्रोबाय। स' बेलासियालागै मोना जिथु कन्टेन्टफोर मोनोबा लाबोनोसै नोंथांमोननो फिन खेब भिडिअ दिन्थिनो थाखाय। दा फैलायदो दसे सम लाइभआवनो सावरायलायदिनि मोजां गाज्रि। बोथोरफ्राबो जोबोर गरम। अखायानो ओरैनो थ्राय थ्राय खननैसोल' हागारनानै थांबाय। जि हासोगोन बायदि खोरोमबाय माबाय मैयाबो। खिन्थु गैया हानायानो जादिया अखायाबो। गुवाहाटि एरियायाव बा गुवाहाटि जायगायाव माबायदि जि दायो नोंथांमोना नायोब्ला कमेन्टनि गेजेरजों बुंहरनो हागोन। आं दिन्थिगोन नोंथांमोना नायनो हागोन। जिफोरखौ माबोरै दायो मा मेचिनजों आगर बानायो। देहायाबो गगाजों नाख्रुबगासिनो दङ मोजां नङा। कमेन्ट हरलायदो लोगोफोर कमेन्ट लाइक खालामदो आरो नोंथांमोना गुवाहाटि एरियायाव माब्रैहाय बा माबायदि जि दायो बेफोरनि सोमोन्दै जिथु नायनो लुगैदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो आं देखायगोन नोंथांमोना माबोरैहाय जिखौ दायो आरो मा जि दायो रेटफ्रा बेसे दामनि दङ नोंथांमोना सोंहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों आं दिन्थिलांबाय थागोन। खिन्थु बेनो जिफ्रा जोंनि बर'नि नङा हारसाफोरनि गोजा बांसिनानो बर'निखौ अर्दार होबाल' दानाय जायो। अर्दार फैबासो दाना हरो माने बर'निखौ। बिना अर्दाराव माने मेख्ला सादोरसो दाजोबनाय जायो। बेस्थ' जाथारो नामा नोंथांमोना गासिबो आंनि लाइफ नायगिरि नोंथांमोन बेस्थ' गोजा नामा?
जायफोर बिजि नङा कमेन्ट खालामदो दे लोगोफोर सावरायनोसै एसे। रुमा बेबायदिनोलै जोंना माबासो दरजा बेरानिसो साथा बेरा ना मा होनो। सोलियो नङा होमबा ओरैनो थानो मोननायावलाय आरो। माथो खालामनो उफाय गैया निजा गैजा रोङाबाथ'। गुबुन जायगायाव फैनानै मालिकफोरा जि जायगायाव थानो होयो बेयावनो थानांगोन ना। रुमा एसे फिसाद्राय जादों। कमेन्ट हरदो दे गाइसमोन लोगोफोर अननानै। जि दालाबायनायफोर नायनो लुगैदोंबा हरदो। जि दाग्रा जायगायावनो थानानै लाइभ होगासिनो दं नोंथांमोनजों दिनै सावरायनो थाखाय। सोरबाफोर नायगोन नामा सानदोंमोन माथो रावबो कमेन्टबो हरा। सोर सोर बबे बबे जायगानिफ्राय बेसि गोजाननिफ्राय नायदों। आंनि लाइफआव सोर सोर बिथांमोना सापर्ट होफैदों अननानै कमेन्टआव फोरमायहरदो। बिजिबा बिजि होननानै खोन्थाहरबानो जाबाय जेबो नङा। माखौ मिनिखो आब'? आब' रमास माखौ मिनिखो? आयौ आयौ होनदों। मा खबर नो दङलै आंबो बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो गगाजों ख्रुब ख्रुब मोनगासिनो दङ। देहायानो मोजां नङा नोंथ' माथो सिनायला आंखौ ना आइदिजों थांनायखाय सिनायाखै आंखौ मैया। लागाव होनदों आदसा औ सापट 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 होनदों आरो थेंकिउ आब' आंनि जानानै सापर्ट होनो थाखाय खावलायहरनायनि कमेन्ट हरलायदो लोगोफोर अननानै प्लिज। जाबायना होनो औ जाबाय आब'। बाबारे होनदों औ। रेसपेक्ट वान टु ओइ आदा आदासो जागोन ना नोंथांसो जागोन नोंथाङाथ' गोबां आंनि चेनेलखौ नायबाय थायो आंनि भिडिअफोरखौ नायबाय थायो। कमेन्ट हरबाय थायो नुबाय थायो आं नोंथांखौ गोजोननाय थाबाय आदा दिनै आंनि लाइफआव हाबनानै कमेन्ट होनायनि थाखाय। थेंक इउ स' माच आदा रामफल बिलनिफ्राय माबोरै दं ब्र'? मोजाङै दं आदा आदसा नों रामफल बिलनिसो होमबाथ' गसाइगावसो ना आदा? क'क्राझार गसाइगावसो खोमा रामफल बिलाथ'? नों माथो दाना जौ माथोनो जावो माथो आदसा नंगौ नामा आब'? मिनि मुं टिपा पि आता मुझे गारो नहीं मालूम है प्लीज हिंदी में बोलिए आप। अगर एसामिस मालूम तो एसामिस में बोलिए। तो फिर भी थैंक यू सो मच आप मेरा लाइव स्ट्रीम में आया है। बहुत बहुत शुक्रिया आपको। सापर्ट सापर्ट रामफल बिला गसाइगावसो गोलैयोमोन नामा आदा? रेसपेक्ट आदा दे आंखौबो सापर्ट खालाम आदसा गगानिबो मुलि मोनजायाखैलै बिराद जारला जाना दं आखाइयाव रांफोरबो गरसेबो गैया जाना दं। आइ एम फ्रम त्रिपुरा आता आच्छा आप त्रिपुरा से है जो उस दिन ट्रेन में मिला था अभी किया भाई मेरा डाउट है आप उस दिन हमारे साथ ट्रेन में जो मिला था वही था क्या? अगर है तो बोल दीजिए प्लीज सपोर्ट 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 आब' रमास थेंकिउ थेंकिउ। आदा रेसपेक्ट थांबाय नामा? 300 जाबाय ना नामा मा होनदों सिन्था मा 300 जाबाय नामा सिन्थालै आब'? मिनिसो गारबाय सापट सापट मोननायखाय।
थेंक इउ आब' थेंक इउ। आब' नों दा डिउटियाव दं ना अबाव दङ? सापर्ट डिउटियाव दंखायो बियो। आदा रेसपेक्ट मोननिथिं थांगासिनो दं र' मास मोनसेसोनि उनाव बेरायनो। क'क्राझार गसाइगाव बिथिंजाय। दुतिसो आदसा दुतियावसो दं आरो ना। जेबो कन्टेन्ट गैथ'यैखाय लाइभआवनो फैलाबायबाय आङो। खामानि मायाबा माखो जानो। आदसा खामानि मावाबा माखो जानो होनदों आरो औ नंगौथ' आरो। उफाय गैया औ नंगौ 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 आब' नंगौ। खाफालावनो बेनोसैबा मावनानै जायाबाथ' उफाय गैखायाना। ओ नहीं मैं नहीं फर्स्ट टाइम ज्वाइन किया है। हमारा लैंग्वेज और तुम्हारा लैंग्वेज थोड़ा मिलता जुलता है। हाँ थोड़ा मिलता जुलता है भाई। और गारो भाषा से अब त्रिपुरिया है ना। अच्छा गारो नहीं थोड़ा मिलजुल मिलता है और गारो से भी मिलता है। कोई कमेंट नहीं है। गाली गाली मा होनदों गालवास दो किसी को पकड़ के ठीक है। सपोर्ट बोल रहे हैं आप। रमस जी क्या हाल है आपका रमस जी? ठीक ठाक है क्या? सपोर्ट एवरीवन प्लीज कमेंट करो। कमेंट खालामदो लोगोफोर अननानै। अच्छा मतलब आप आज से मेरा लाइव में फर्स्ट टाइम आया है। चलो ठीक है सपोर्ट कीजिए। अगर हमारा भाषा को समझता है तो अगर समझने का कोशिश कर रहे हैं तो आप मेरा चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। धीरे धीरे समझ में आ जाएगा। और आप हिंदी में लिखिए। कुछ पूछना है तो पूछ सकता है। एकदम एकदम मस्त है। अभी गर्मी है। हाँ गर्मी है बहुत ज्यादा है। सिर्फ सपोर्ट आई एम नॉट गारो। मैं रयांग हूँ। अच्छा रयांग है आप। चलो ठीक है कोई बात नहीं है। सॉरी हाँ मैंने आपको गारो समझता था। जकारिया रयांग अच्छा। थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में सपोर्ट करने के लिए। आप सभी को मेरा तरफ से नमस्ते है। आइए थोड़ा बातचीत करो। जकारिया जय मासी। ओ आपको मालूम है क्या रमस जी? त्रिपुरिया का लिंग्विस्ट मालूम है क्या आपको रमस जी? सपोर्ट हाँ सपोर्ट सपोर्ट करो दोस्तों। कमेंट कीजिए प्लीज। लाइक दीजिए एक लाइक दीजिए। सपोर्ट रमेश दीदी का अंगुलियां थूट जाएगा। सबसे पहले कमेंट डाल रहा है रमेश जी ने। फर्स्ट कमेंट डाल रहा है। आप बहुत फास्ट कर रहा है। जक जकारिया रायांग ने क्या बोला? परफेक्ट नेम। थैंक यू सो मच। सपोर्ट अच्छा भाई साहब आप कभी गुवाहाटी आया क्या? कभी टाइम लेके टाइम मिलजुल हो जाएगा तो गुवाहाटी आने से मुलाकात हो जाएगा। हम तो हमेशा गुवाहाटी में रहता है। एयरपोर्ट का आसपास है।
रमस जी ज्यादा बिजी नहीं है क्या? आपको थोड़ा फ्री टाइम मिल रहा है क्या? हाँ, बहुत बार गया है लेकिन रुका नहीं। अच्छा अच्छा, बहुत बार आया है गुवाहाटी में लेकिन रुका नहीं, एक दिन भी है ना, घूमने आया फिर एक ही दिन में आया, एक ही दिन में रिटर्न चला गया। चलो ठीक है, कोई बात नहीं। अगर किसी काम में आया तो, और कोई साथ में नहीं तो कैसे रहेगा, है ना, वो भी बात है। अभी ब्रेकफास्ट खुश रहे है। अच्छा, ठीक है, ब्रेकफास्ट खाओ, पियो, मजा करो। गर्मी मौसम में थोड़ा गर्मी ज्यादा है। दिल्ली में कैसे है रमसी? गर्मी है या थोड़ा नॉर्मल है? सपट सपट, हाँ। हाँ। मेरा एक दोस्त रॉयल ग्लोबल यूनिवर्सिटी में पढ़ता है। उसने मिलने के लिए गया था। अच्छा, उससे मिलने के लिए आया था। चलो ठीक है, मिल के तो चला गया। मुलाकात तो हो गया था। आप लोग का उधर ही का है क्या, त्रिपुरा का है? बहुत गर्मी है रे। अच्छा, बहुत गर्मी है। चलो ठीक है ठीक है। तो एसी में है क्या अभी, एसी रूम में? आज मैंने एक न्यूज मिला था, एसी ज्यादा खाने का नहीं बोला। घर में किसी का अगर एसी है तो खुल के बाहर फेंक दो, नहीं तो कैंसर आ सकता है बोला, कैंसर। सपोर्ट सपोर्ट, हाँ गाइस, सपोर्ट कीजिए प्लीज। अभी तो कोई भी नहीं निकल गया पूरा आदमी। होता है ऐसे कभी कभी। ये हमारे त्रिपुरा में तो अभी बारिश आ रहा है। अच्छा, त्रिपुरा में बारिश हो रहा है। अच्छा भाई साहब, आप लोग का वो शिलोंग से कितना दूर होता है, शिलोंग से? रुको, मैं नेक्स्ट महीना वो थोड़ा कोशिश कर रहा है जाने के लिए त्रिपुरा में, सॉरी, शिलोंग में। अगर आसपास होता तो थोड़ा घूम के आ सकता है आप लोग का उधर में, त्रिपुरा शिलोंग से अगर थोड़ा ज्यादा दूर नहीं है तो जा सकता है। मैं थोड़ा इधर उधर घूमना पड़ेगा क्योंकि अभी इस मौसम में शिलोंग में रहने के लिए थोड़ा अच्छा है। और एक महीना छोड़ के जाना पड़ेगा थोड़ा ठंडा खाने के लिए। रॉयल ग्लोबल में मेरी आ, क्या है, नेपाल है ना, नेपाल भी पड़ता है। पूर्णिमा सोना, हाय गरीब गुमै है। गरीब गुमै, आं गरीब नङाथ'। अ तारमाने दुखियाखौ लाना गोरिब होनो आरो नोङो। अच्छा ठीक है, जेबो नङा दे, जायो। आपके बदौलत में तो यूपीपीएल, ओ सरकार रास्ते में एसी लगाने वाला था ना, क्या हुआ? मुझे मालूम नहीं ये सब चीज, ये छोड़ दो। एसी लगाना है या कुछ भी लगाना है, लगाने दो। पूर्णिमा सोना माखौ मिनिखो? सपोर्ट सपोर्ट, हाँ सपोर्ट कीजिए गाइस। डुप्लीकेट, डुप्लीकेट। आंखौ बावबाय नामा ना? नोंखौ बावबायानो सोर जाखो? पूर्णिमा सना फैफेराखैमोन माथो। लावदुम आदा, हैस लावदुमसो होनो बावबाय। सोरमोनरा जालालै। लावदुम सावदुमसो होनो बावबाय, सोर जाखो? दे खोन्थादो मोजाङै, पुर्निमा सना। एसडि, एसडि एसडि।
माबा दङ आंनि सेकेन्ड चेनेलजों एसटि आथ' बहुद दंलै सोर सासे एसटि आव जाखो दाना पुर्निमा एसटि आरो ना दे जाय हक गोजोननाय थाबाय आरोना गामसा दानस आदसा गामसा दान्ससो सोरां एसटि नानि आतसा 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 थेंकिउ थेंकिउ नानि पुर्निमासिस भिडिअ नायहाय होनदों आदसा भिडिअ नायनांगौनो हनै आब' रमाजनि सापर्ट सापर्ट होनदों गैलालै सापर्ट सापर्ट होनबाबो मानसिफ्रानो गैला पुर्निमा सना मिनिसोगारदो माखौबा रायलायनाया खुसिया गोराना सापट सापट मा ओंख्रि जाखो होनो ओंख्रिया माबासोमोन मोनानि खुमब्रा जालि ओमफ्राय दहायना भिन्दि लाब्रा होनांसिगोन नायाहाय आं आदसा नायाहायनो हनै नांदों सापट सापट स्कुलाव दं आं ना आदसा स्कुलाव दं बुरिलायनानै फरायहैबावदों नामासै होनदो आरो ना फोरोंगिरिसो फोरोंगिरिबा गिनांगौलै मालाबा खोमासो खेबहोलाबायगोन सापट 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 होनदों वाव सार गुड मर्निं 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 बि बसुमतारी गुड मर्निं गुड मर्निं माब्रै दङ नोंसोरो सापर्ट सापर्ट लाइक दान थेंकिउ थेंकिउ बि बसुमतारी थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय हरबाय थायोब्रा इनकामिं बन्द' खालामगारगोनलै आं जाखालाबो र' दा मोनायाव रिसार्ज जोबखासिगोन रिसार्ज सोथ'ला आङो माबोरै जाखो खबरा खबरा बिदिनोसै ओइ एन्टि आंनि सर्टखौ नायहाय नोंनि सर्टखौथ' नायो आं मैयाबो नायनानै दोखो मिनिगासिनो आङो बुरिखौ होनबावदोंसो नै आब' रमासा आंजों भाइरेल खालामजानो लुगैमारदों खोमा फेन खान्दा खान्दा गाननानै मोसागासिनो दं होननानै जि मिनिदों दानो मा होनदों बुरियो सोरबा बिहामजो मोनैयावनो आदसा दानो बुरियाथ आरो थोद पुर्निमा होनदों आरो आदसा आदसा होनदों आरो बि बसुमतारिया औ बि बसुमतारी मा खबर नोंहा मा ओंख्रि जाखो बहा दङ बसुमतारी भिडिअ नायनो आदसा भिडिअ नायनो थिनदों सोर फेन गानखो होनो आब' रमास मालाय फेन सेसा गाननानै टेक्टार टें खिथें खिथें होनलायबावोसो का हुआ होनलायनाय मोसाबावोसो मालाय आब' रमासा आदसा का होनो होनलायनाय आब' रमास अके होनदों औ अके सिके एलके डिके एमके बिके साफात साफात नो बि बसुमतारी मिनिसोगारदों जोंना बि बसुमतारियाबो होथारो मेक्सि गाननानै दिगदां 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 होनलायनाय मोसानाया होथारोबो साफात साफात होनदों आदसा नोंगौ लागाव आरो मालाय अंसिमानो मुलि सारबावसो माबायाव लिसुआव बि बसुमतारिया मेचिन बानानै बि बर'सोमोन मारै बसुमतारी लालायखो मिनिग्लाबदो मिनिग्लाबदो गावस्रा मिनिनो ओंखारसोगारदों आरो साफात साफात होनदों औ खुसिया गोरान थांखोना माखो पुर्निमा पुर्निमासो नामा नोंनाबो नामा बि बसुमतारी आसि हरदों सापट सापट गाइस एभ्रि वान प्लिज कमेन्ट कर' कमेन्ट खालामदों मोनसे मोनसे नोंथांमोना अननानै सोर सोर जायगानिफ्राय नायदों बिजिबा बिजि खोन्थाहर जेबो नङा दे मा होनदों लाइट गैया नामा हैद खोमसि नुदों आरोखि लाइट दंथ' बेलाय माथो लाय स्रां स्रांखा माथो रुमानो स्रां स्रांखा हनै होनदों सापट सापट औ अननानै दान्दिसे दान्दिसे थाना हो लोगोफोर सापर्ट खालाम दे कमेन्टफोर हर लाइकफोर हो बेस्थ'ब्लाबो जेबो नङा दे लाइकफोर होलां नोंथां गिसिब सिबलायबाय नुदों आंनो औ गिसिब सिबदों लाइट माने फेना गाज्रि जाना दङ फांखाया गैया जाला बानायखांखानायसो खामानि गैला आरो बेखौ बानायनानै गोदान लाबोनांसिगोन र' आं माने बायथ'आ होनना बायाखैलै फांखानि बार जाबाय थाबाबो बांद्राय गरम मोनो सापट सापट होनदों औ आदसा होनदों औ औ सापट सापट गाइस सानैल'सोलाय पुर्निमा गोरिब भाइरेल खालाम होनदों आदसा भाइरेल खालामथारनांसिगौ होनबा नोंसोरखौ मोजाङै गामसा गान आंखौ माबा मोनसे कन्टेन्ट लाना फै आंखौ जाव
आं जावफिनबानोथ' भाइरेल जाबाय। नोंसिनि नाम लानानै नोंसिनि चेनेल नामखौ लानानै जावगोन आङो। कमेन्ट औ कमेन्ट हर दे बाय बाय नो आदसा थांसै आब' बिथि मावनोसै जाखांबाय नामा ब्रेकफास्टआ? आब' रमास अनोबा रिसार्ज सोना हरदोंलै 299नि गाबोन जायोना समफोर जायो हरफिनसै आं। डिउथि दं आदसा आदसा दाथ' डिउथि थाखागोन नन स्टपखा नोंना डिउथिया अनोबा 299नि रिसार्ज सोना हर एयारटेल सिम गाबोन जायोना समफोर जायो हरफिनगोन आं। दे भाइरेल खालामदो एसे सार मा होनदों एनटिआव आदसा माबे माबाखौ लानानै भाइरेल खालामनांगौ दे आं बिसोरखौ आरो आं मालायनि गाननाय जोमनायफोरखौ भाइरेल खालामथारा आंना सापर्टारफ्रानो बिदिखौ समायालै सार नोंखौ सोनहरो सापट होनदों मिनिग्लाबदों आंखौ बि बसुमतारिया खान्दा खान्दा गानलाबायना खालाम आं खालामाबाबो गिदिर गिदिर इउटुबारफोरनो हरगोन आं भाइरेल खालामथों मिथुन बर'मोननो हरलाबायना होगोन आं सिसिलिया नार्जारि मोननो र' गाननांसिगोन आंबो ड्रेसफोरखौनो औ गानना हो ओइ एन्टि आं सर्ट फानगोन ना इण्डिया गेट थांगोन आंखौ जावदो आदसा नोंखौ सर्ट माबानानै आरोना फाननानै इण्डिया गेटआव थांनानै होथारसिगोन आरो नोङो मालाखौनो बुंदों नोङो खालामाखै दाबो एसे राय ना हर दे होनदो आदसा जागोन दे रायना हरजागोन जावबासो भाइरेल जायो ब्रा सार होनदों आदसा नंगौ नामा जावबाथ' भाइरेल जायो जानायाथ' भाइरेल जाजानो लुबैथारबाय आरोना नोंसोरो निजा कन्टेन्टबो थानांगौ निजा कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनांगौ जोंनाव उइद्र'येल बोरै खालामनो फोरोंहर खेला होद माबालै नोंनालाय कमेन्टआलाय एसे अयनायद्रायलाय नोंखौ नुयोबा माथो बेयाव आं चेनेल गिदिरावसो होदों गोबां मानसिया सोलोंनो मोनगोन माथो बिदि बुंनो हामा बैनाय बिदि बुंद्रायनो नाङा बि बसुमतारी मिनिग्लाबबाय सापट होनबाय आब' रमासा बेफोरखौ जों पार्सनेलि फनाव बुंलायनो हायोब्रा आबैनाय बेफोराव बुंद्रायनाङा मिनिदों आरो सापट होनदों आरो आब' रमासा ओमफ्राय सापट कर' होनो औ सापट कर' नोंहा मा होनो बि बर' सापट कर' नैबे कर' होनदों औ होनदों मा होननानै सोंनायसिन खालामबाय आरो आब'आ माखौ मा होनखो दिनैसो सौग्रावफ्लांदों आंहा होनदों दे जेबो नङा दे जेबो नङा अन चेक औ अन चेक टेस्टिं हेल' होनदो आरो एभ्रिवान थुद जोमाव मा होनखोब्रा नाम बिदि बुङा र' नोङो औ बुगा र' माने आंना फ्राय बांसिन एन्जयनि माबाया बै सेकेन्ड चेनेलासो नालाय फैनाय सेकेन्ड चेनेलावबा एदावलायजा हायो जेबो नङा आरो ब्लगिं बायदिसिनानि थाखायसो दोनदों नालाय आं बेखौ इन्जयनि थाखाय सेकेन्ड चेनेलखौ
बि चेनेला मेनसोरा होनदों औ नंगौ नंगौ होनदों इस दा होनदों औ औ होनदों सापर्ट होनदों आंना मबाइला हारसिंनो लिरखानाय दंलै थुबानो थाङोनो बे अपसनखौ थुद्राय नाङाब्रा नों सापर्ट होनदों ओमफ्राय दा दिउथियाव दं ना मायाव दं फैनाय साब्रआलाय हाब एफ ट्रिपल ओइट होननाया मानो जाखोब्रा बि बसुमतारी बे बसुमतारी नोंथ' मानो लाइभ होबा मानो साइलेन्ट होयोब्रा दाख्लैबो सपिं खालामनायाव साइलेन्ट हैद लाइभल' होनानै दसे खनब्रै खनबासो कमेन्ट खालामनानै ब्लद ओंखारबोबायलां गावहा माबा साइलेन्टसो होबाय थायो रायलायाबो सापर्ट होननानै ना बोराया मिथिया नामाब्रा नोंनि माबा इउटुब चेनेल खुलिनायखौलाय सिरि सिरिसो होखुमाबाय थायो नामा नोङो होनदों उन्दुना दं खेला होनदों आदसा दिउथि गैया होमबा ना अबसे दिउथिया नोंस्रा फुङावल'सो ओमफ्राय दा सानसुआव जागोन आरो ना एकथा दुइथासोआव ओमफ्राय मोना सं दानदोंमोन आदसा सं दानदोंमोन बाय थादो दे होनदों औ जागोन दे आब' ओमफ्राय आब' फैसा दंबा रिसार्ज सोना हरदो 299 नि एयारटेल दा मोनायावनो जोबसिगोन आंना गाबोनबा गाबोन हरफिनगोन आं टुवेलाव आदार होनो दं आदसा बार'थायावनो होयो होमबा ना 30 मिनिट दान थेंकिउ आब' गोजोननाय थाबाय 30 मिनिट जाबायथ' आरो नों आंनाव थाफैनाया औ मोनथियो बोराया होनदों औ मोनथियो बोराया मानोथो सिरि सिरि लाइभ होखुमाबाय थायो नोंलाय रायलायनांगौब्रा लाइभ होनानै मानसिफोरजों रायलायबासो मानसिफ्रा थानो मोजां मोनो होनदों आरो खथ' मानसि जायो हिनजावफोरनाव लाइभआव शपिं मलाव आराम खथ' आराम नों दाख्लै नैबे शपिं मलाव ओरै थोरै माल मोनो बिदि मोनो एसेखिनि बेसेनफ्रा दामफोरा होननानै नोङो आराम खोन्थालांबाय थानो हायो सं दामनायखाय अफमोन आदसा सं दामनानै दिगदार किसुमान सङाव कपिराइट फैयोना बाय होनदों औ दे जागोन दे खैथासो जाखोथाय 11:25 औ होनदों लाइभआवनो बारा मानसि जालाय दाना सिगांसो 1K गाहाम फैयोमोन आंना लाइभआवबो खुलिनाय लोगो लोगोनो 200-300 फैखायोमोन कमेन्ट होनदों कमेन्ट साब्रैल'सो दङ बि बसुमतारी नंगौ होनदों दा मा फ्रि टाइम नामा बि बसुमतारी नोंहा न'आवनो दंना ना स्कुलाव दं गथ'खौ लायनो थांदोंना थाङाखै फिसाफोरखौलाय सोर दङ बेबा होनदों जानो सोर दंथाय थोद गरमखौनो अयथासार मोनथारबायलां फ्रि नङा स्कुलाव थांनांगौलायनो नों आदसा लायखानांगोन उन्दै गथ' आरो हारसिं थांलाय फैलाय खालामनो रोङाखै दोनलांलाय दोनबोलाय खालामनांगोन ना 45आव गयो आदसा 12:45 कि बिसनो मारसा फेन लगाबा नारानेकि भिनि केला है गाज्रि जाना दङ
फैसा हरलाय गोदान बायनो 2000सो हरथ'लाय बैनाय फेन बायनो 2000सो फैसा हरथ'। इलेभेन 45 आच्छा 11 45 गयो होमबाथ' जानोसैयानो बारा बावला 15 मिनिटल'सैसो 17 मिनिट उइद्र'येल खालामना फेन बाहेरानो है नोंहासो उइद्र' खालामजानाय जाबाय खोमाबालाय बैहाबो गोदाना थांनांगौ लायनो दे बाय बायनो औ दे थरजा बेरा हे दिखुन गरतु औलै थरजा बेरा हे बारानो हाबालै थरजा बेराबाबो गरमथार खोनायाखै रुलाय थास' दंखायो गासैना एसे लुदौदों समाव मानसिदोंलै मयउ जाय आसु र डिसेम्बरत गरत लक करिबि दै भिनि केला अके होनदों आदसा गुवाहाटियाव फैबा लोगो मोनगोन गुवाहाटियाव फैदो जाहोलांदो लोंहोलांदो आंखौ थिगसे दिसेम्बरावसो नोंना 4000 वास टाइम जाबाय होनदों नामा वास टाइमा 4000 जाबाय होनदों नामा ना जाथ'वाखै आमार घरत আহিবা লাগিব केला कि गुवाहाटी जाबा लागे नेखि हर थाखि नो औ नोंनालाय माथो न'आ गुवाहाटियाव दं होनखायाखै नोङो न'खौ गुवाहाटियावबो दं होनाखै नों गुवाहाटि टु मा होनो मासटु माथुटु होद मा होनखोरा गुवाहाटि टु मासु आच्छा मग माने गुवाहाटि टु मासु आरोना अ ताते जाम असर হয় না এইটো चिराङावबा थाङालै गोजानद्राय जायो
घर बनाबा पैसा लागिसेल' मुग होनो आच्छा न' बानायनोथ' बयनोबो फैसा नांगौलै बाहेरायावनो थालाबाय थानानै जानोसैलां न'थ' बानायलां देनां बोरायबा बिनि न' थानानै जालाबायसै बुरा बुरि खामनाय होनदों औ दे खनसे एथेबना देखायलाय नायनो एथेबालाय गगा मोनगासिनो दङ गगा मोनबाथाय बिराद बायो आं बे बुस्थुखौ एथेबनो गगा खोलोबाथाय बिराद बायो आं गगाजोंनो नाख्रुबगासिनो दं लोमजानो ओंखारलागासिनो दं रावबो गैलाब्रा माथो मा जाजोबखो मालायफ्रा माथो 2 घन्टा गाहाम होयो गोगोम मानसि थायोब्रा मोनायाव नायनांगौ गुबुन हारिफोरनाव लाइभआव बैनाय फाग्लासो 1500 जन 2000 जन 3000 जन 4000 जन थाखायो जोंनाव खामानि गैयालै बर'फोरना दसेखौनो थालाय लायाना सापर्ट होलायलाया जोंना हिंसायासो बारा दासोनो जोबाबा सोजायो खाना लानानै ओरैनो फिदिंबाय थानो
दिनै हनिबार खालि देवबारसो नामा? दिनै हनिबार खालि देवबारसो नामा? कमेन्ट हरला नामा लोगोफोर रावबो 1 घन्टा फुरा खालामदोब्रा दे है मानो बिदि फालाय नोंसोरलाय दोनबाय थागोनलां दिनै सानसे दैथुन नोंसोर दैथुनसो जागोन सोर मा पेन नागिरफैलायखोलै बियो फैसा होलां बायनो आबो माथो मिसकलसो हरदोंमोन दहाय बेयाव जिरायनो हायाब्ला बबावथो जिरायगोन ना बै लामायाव जिरायहैसै लामायावसो जिरायनांगोन एसे गरमाव बि जिरायगोन फख्रि नों हायो गरम जिरायनो इदि हायालै हाइ प्रेसार दं नामा हाइ प्रेसार गैया होमबालाय माथो दै लोंलायनोसैलै मालायनियावनो जोंथिंनो दुगैनोनो माबा गैया दै गैया आं लाइभ होगासिनो नोंसोर फन हरदोंमोन आं मिसकल जाब्रबदोरा मबाइलखौ हमबाय थानायावनो आरो हमखाया आं लाइभ होनायाव आरो नङालै बे आरो जिराय जिराय लथारि सिमां नुथारलायबायना लथारि सिमां नुना फैथारबाय आलासि फैदोंलै आलासि लोगोफोर लाबफानो होनदोंमोन बावगारबाय माखौ लाबफानो होनदों फांखाखौ हा ए बानायनो आतसा लोङा दे लोगोफोर रायलायला नामाब्रा कमेन्ट हरदो नङाबा दोननोसै रायलायनो लाब जागोन नामा आंथ' रायलायनो बिदि लटारिफोरा दानला दानलि दानदो लटारि दाननायनि सिमां बे थाइसे थाइनैल'सो बारियोलै लटारिना खेबसेयावनो जायो है बहुद थाखा खारग्रोयो नङा खारग्रोबाबो खोथा गैया मा हानायखौ मोननाय सिमां नुनायखौनो जि गोसो होगासिनो दंथारलै नोंसोरो आयै